बे लक्षिपुर गामिनि साफ्रोमबो रायजो राजाखौ आङो जोबोद आंनि फारसेनिफ्राय साबायखर जासिगोन कंग्रेचुलेसन बिथांमोननो होगोन जे दिनै बे आमगुरि भिजिडिसिनि सिङाव थानाय नैबे लक्षिपुर गामियाव 65 लाख रांनि मोनसे जेजेएमनि स्किम दंमोन आरो बेयाव बेनिफिसियारि दं गासै 159टा बे फेमिलिफोरनि थाखाय दिनै बे जेजेएम स्किमखौ जोङो बावसोमनानै होबाय उसर्गा खालामबाय जे भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनि बे मोनसे जोबोद गिदिर मोनसे सिमांमोन बे अभिलाषी मोनसे आसनिमोन बियो जे भारताव थानाय साफ्रोमबो न'खरफ्रोमबोनो मोनफा मोनफा दैनि मोनसे टेप जायखौ होनदों हर घर जल बा हर घर नाल दा मोनफा मोनफा टेप मोनफ्रोमबो न'खराव थानांगौ दिनै बे 1,65 लाख रांजों जोबोद मोजाङै बे जेजेएमनि आसनिखौ नैबे लक्षिपुर गामियाव मावफुंबाय गोग्गो दै लोंहोनायानो बेनि मोनसे थांखि आरो नांगौसिबां दै जाहाथे बिसोर मोननो हायो बेनो मोनसे थांखि बे थांखिया जाफुंसारबाय बेखायनो आङो प्राइम मिनिस्टारनि जे सिमां बे सिमांखौ जाफुंहोनायाव जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' आरो जोंनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि नाजानाय बिथांमोननि मावनायखौबो आङो दिनैहाय साबायखर जासिगोन मानोना बिथांमोनहा जोंहा मोनसे टारगेट दङ जेजेएम स्किम मावफुंनायनि 2024 मायथाइनि गेजेराव बे जोबजोबनांगौ आरो सारा भारतआव बेखौ मोनसे मिशन हिसाबै बिसोर मावफुंनाय जादों जेजेएम जायखौ बुंदों जल जीवन मिशन बेखायनो बे मिशना 24आव जोबनांगौ आरो बेबायदियैनो दिनै टाइमलि बे खामानिखौ ठिकादारा मोजाङै मावफुंनानै होबाय बेखिनियावनो आङो न'खरखौ बे गामिनि न'खरफोरखौ खावलायदों जे मेनेजमेन्ट मोनसे कमिटि दङ आरो जल मित्र दङ जे बिथांमोनहा जेन' जिनिसखौ लुफुंबाय बानायखांबाय होननानै गारसोनानै दोना मानोना जिनिसा बानायनायनिख्रुइ बेखौ जोथोन लानायासो देरसिन बाथ्रा दा दिनै लुफुंबाय जेजेएमखौ बेखौ जोथोन लानांगोन आरो जोथोन लानानै गोग्गो दैखौ जेरैहाय लोंनो मोन्दों बेखौ जोथोन लानानै आरोबाव गोलाव समै जोङो लांनो हायो बे गामिया बेनि थाखाय आं खावलायदों प्रधान मन्त्रिनि जे सिमां बे सिमाङा दिनै बे लक्षिपुर गामियाव जाफुंसारबाय होननानै आं सानो बियो एक्जाक्ट हिसाबखौ आं दा बुंथ'नो हानाय नङा मानोना बियो पेज वाइसै फैबाय थादों जे गैयाब्लाबो 1,200नि खम जानाङा समस्थियाव मानोना गामिफ्रा बेबायदि गोबां दङ बेयाव मोनसेया जाहैबाय रेट्र'फिटिं आरो मोनसेया जाहैबाय नोङो गोदानै गायसनथारनाय रेट्र'फिटिं माने मा सिगाङाव गोजाम दंखायोमोन वाटार साप्लाइ स्किम बेखौ गोदानै आरो माने लुफुंफिननाय रिन'भेसन खालामनाय आरो गुबुन मोनसेया जाहैबाय गोदानै फसंथारनाय दा बे मोननैखौ लानानै हयथ' 1,200सो जाहैनो हागौ दा बेजों आसा खालामदों जोंहा माखासे जायगाफोर दङ जेरैहाय भुटाननि खाथि खाला थानाय ओनसोल 10 किल'मिटार भुटाननिफ्राय बे ओनसोलाव दैनि जोबोद क्राइसिस दङ बिथांमोना दैमा दैसानि हाखर हालानि बिलोनि दै लोंनांगौ जादों बिथांमोनहा दंग'नि दै लोंनांगौ जादों बे नैबे जुदि जेजेएम स्किमखौ बेयाव मावफुंनो हानाय जायो आरोबाव मोनसे हिसाब दिनै जों मोननो हादों जोंहा इन्जिनियारा खोन्थादों एसडिअ'आ जे ओरैबायदि माखासे ओनसोल दंसै जेराव बेमाराबो जोंहा खमायदों होनदों मानोना दैजों बिराद बेराम जायो बे बेरामाबो दिनैहाय बे गोथार गोग्गो दै मोनलोंनायनि थाखाय खमायदों होनना बुंदों बे जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरो देरगाथाव बाथ्रा रायजो राजाफ्रा बेखौ सुबिदानि थाखाय सानसेयावहाय खनबेसेसो बाहायनो हागोन ओरैनो नियम बादियै खननै बाहायो फुङाव खेबसे होयो आरो बेलासियाव खेबसे होयो नाथाय जोंहा टेंकि जिथु दंखायो जायखिजाया टाइमावनो बाहायनो हायो खिन्थु बेखौ मेचिन सानानै दै साखोनाय बा दै सोदांनाया जाहैबाय खननै फुङाव खेबसे आरो बेलासियाव